एभ्रिवान माबोरै दङ गासै मोजाङै दोङो ना दुसखुसि मोनदों मोनाखै बहुत दिननि मरा दिनै नुजाफिनदों आंनि लोगोआ माने जोङो ओरैबायदिमोन बागर जालायबाय खाथालखुसि नङा माने फाथालखुसि होनना बुङो माने तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दारखुसि टाउननि माने भिलेजनि बिनि सुबा मोनसे दोङो ओनसोल माने फाथालखुसि होननाय बेयाव बाथौ मिटिं दङनो माबा आं लिस्टखौबो नुवाखै खिन्थु बेयाव जों थांनाय आरो गिदिंनो दिनै दा भिडिअखौ नैनिफ्रायनो जागायजेनदो ना मा होनो थांसै होमबा जोङो दैमायाव दुगैग्रोनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय दा आं नैखौबो लिंदोंमोन लोगोखौ मा दोङो इखौनो मिथियानो गामि खाथिखौनो गावनि दखाना नैनो खाथियावनो थेवबो मिथियानो दुगैना लाबायना खा दुगैबाय मोदोमफ्रु सेन लाखादा थांनानै दुगैखाबाय आंबो रेडि थांना नायनो थाखाय भिडिअ खालामनो थाखाय रेडि जोंनिया आरो थिं ओंखारजोबखाबाय बोरै मा खारलै इखो ओंखारबाय नै नोंथाङा मो थांनायदोंमोन दारखुसि थांनि मानो बाथौ मिटिंआव थांनि नायना फायनि दिनै फार्स्ट जागायजेनदों ओमफ्राय नायना फायनि ओमफ्राय लोगोफोरा लोगोफोर हायोबा खामफिन हायोबा दे नाइस साफ्रि जोंना थांबाय दङ बाय वेलकाम दासो थांनाय दे आरो खाथालगुरि ना मा होनो नायनो थांगोन आरोना दारखुसि मिन्थिगोन जों नोंथाङा आरो आं मोनफैबाय दं मारसिगोन जोङो नोंथांमोनहा नायलांबाय थादो दानिसे समल'सै आथिं जोबोद मोजां आरोना जायगाया फैयै मोनफै मारबाय जों नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोबोद गिदिर फिसा नङा बे जोबोद गिदिर मेल दं बेयाव गाइसमोन जों सफैबाय नैया दिनै 4 अक्ट'ना दिनै जागायजेनदों आरो दिनैनिफ्राय ओंखायनो गासै दखानबो बहायनाय जाजोबाखै आरो पेन्डेलफोरा मोजां सोंनाय जायाखै किजान गोसो गेट दंमोन दे गेटआ सिगाङावसोनो आसोल गेटआ बुंगा सेथि बोसोरारि जथुमा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम एक्सुवेलि दासो फरायनो मोनदों आङो दिनै माने बिजाबबो मोनखायाखै नालाय मिटिंनि मेन स्टेजआ मिटिंआ जाबाथाय इयाव फाइनेल लाइज जालांगोन दे जों खाथियाव फैग्रोखाबाय बिबार लाबोदो पुरा साजायजोबना दोनबाय आरो एथ' पुरा फिलगोन आरो ना आरज खनगिरि बिथांमोना जिरायजोबना दोङो दहाय आफा बोराइ बाथौ मन्दपनि सिङाव बेयाव फरायदो दखान बेयाव फरायदो दसे जों आरो जोंनि उनाव नाय आरज गाबगिरि बिथांमोन आरज गाबखांबाय सानजौफुनिबो नोङो थांनानै इयाव बुखिसन हागोन ना हलाव थांनांगोन खिन्थु सायाव हा अंकात गैयालै भाई जोंना न' इमान सिगाङाव थांनानै बुखिनो अंकात गैया जोंनिया भाई बेफोराव नाय फट' लानोबा जों ओंखारबाय गाइसमोन बहुत नायबाय सेल्फि लानो बहामदो दे भिडिअ खालामदो मिनि ओइ फट' लाग्रा इथिसो मानो फट' लायाखै फट' लानांगोन इखो आं फट' लायाबाबो जाया भिडिअ थाखाबाय डाइरेक्ट नै भाई गिदिंनायावनो बेया गरम मोनबाय आइसक्रिम दङ माइले हा आइसक्रिम दङ बहुत गरम मोनबाय माइ लिटार किमान लिटार 30 टाका मालिक लक लिटार ऊपर बडी कोण येतात डांगर तू थिखाना बेसेबां नाय अखौ थिखाना बेसेबां इयाव बेसेबां जायो लिटार बेसेबां होनदों 30 टाका बेसे जागोन नाय 165 थाइसेयावनो मिटिं अनलि बाराय 200 मिटार गोजानाव फैबानो जाबाय साहाजा होमबाना जोङो मा होनो बाजार हलखौ मोनगोन सफैखाबाय नै मोनफैबाय जों गाइस मा जाहोनो एबार नोंथांमोनाबो फैबानो जाबाय आरो ना गासैबो फैबानो जाबाय बिराद मोजां नांदो स्रांनो आले ओइ नै आंनि सेन्टाराव जबाय नै आरो सेस अबस्था गैला हा लाया माय गासिनो केवानि ओइ बा भुटान दङ 300 लय ल 50 नो या दाम किमान 300 150 euro
soidi. Lah milih lah. Are Wah, hilena aku tuh konta mah. Zotra nih. Kan, orang susah kan. Tuh watara, birgen. Ini bukan agaman. Dona jaga gian apa lagaman? Cukup dona bena kan. Lang nama. Dokan otrain. Hamni deh. Kazugun mas pira. Kazugun. Buran deh. दासो जागायजेनदों नालाय मानसि जाथ'वाखै सानजौफुङावनो फैदो जोङो जेब्ला जों एप्लिकेसन सिगाङावबो भलन्टियार सासेबो गैयामोन ओंखामसो जानो थांदोंमोन ना मादोंमोन दा नै भलन्टियारानो रेडि जाजोबना दोङो जेनेबा दा जाय फैयो टिकेट दाननांसिगोन आरो जोङो फ्रियावनो नायखांबाय नैबे एप्लिकेसन गाइस एप्लिकेसननि सिङाव थाङोबा टिकेट दाननांगोन माने जोङो रावबो गैया भलन्टियारा जेब्ला खामजानाङो बेयाव जों हाबनाय जादों लाखि न' लाखि 30 थाखा बाबोथ' बासिबाय जोंना खैजोन मोनलाय साब्रै नायनो बिराद मोजां जादों जायगाफोराबो मोजाङानो आरो आं एड्रेसखौथ' खिथाखाबाय स्टार्टिंआवनो भिडिअनि स्टार्टिंआवनो एड्रेसखौ खिथाखाबाय थिं माथिंनो फाग्ला रखम नायना फैजोब्बाय जोङो न' माला मानसिया मोनासो फैयो दा गार्लफ्रेन्ड सालफ्रेन्ड एख रावबो गैयाबालाय फायनांगोन आरो दा नङा होमबा उफाय गैया आरो रावबो गैयाबा हारसिं एसे आरो सेंग्राफोरा सांगादां रोंगोन होनना बुंदो दै खिन्थु रोंगोन रोङा हा ओंखाम बुफैबाय जाना फैयाखै आङो दे नै जोङो थप थांनाय कारना इफोरनो नै जोंनिया दखान दोङो न' जाहैनो थांबा बाय लाबसिन जागौमोन जोंनिया थानायखायनो जोङो सानजौफुङावनो थांबाय सानसे मिथिंबाबो दा फैफिनलायबाय खुलिलायनोसै आंनाबो दङ दखान आं थांसै खुलिनो बाथौ मिटिंनिफ्राय फैनानै पुरा थान्दा लोंफैबाय जों इयावनो दुसनि दखानखाय ना मा होनो बा फिनु बेंबा खामखाय दङ नोङो न' खुलिना मोनखायो नामा मबाइल सबाइल खालामनो हागोन हायालै मबाइल बायो टिभि बायो टिभिखौ दायो ना मिथिखागौ र' नों हा आं गायगोलांबाय नों मियानो माखो फैसा दोननानै फैसा दोनना नै फैसा नांगौ बाय फैसा नांगौ फैसा ट्रेन्सफार खालामनोबा न' 1010 थाखा 1010 थाखा खाथिनि मानसिफोरा नुयोबा इयाव फाखाबानो जाबाय थाइर सकआवनो